दिनैनि साना नों आं सोरबा साफा सानैनिल' बाथ्रा नङा गासै बर' माहारिनि मोनसे गोग्गाथाव मोनसे सान जों बयबो आबेगिक जादों दा दिल्लीयाव जिखिनि मानसि फैदों बेल' नङालासिनो सारा आसाम सारा इन्डियायाव थानाय बर' मानसिफ्रा दिनैनि हाबाफारिखौ नायगासिनो दं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दिनै कैलाश कल'नियाव मोनसे लामाखौ दोननाय जाबाय से 8,835 मिटार गोलाव लामा आरो 1 किल'मिटार जानो फ्राय एसेल' खम बेजों लोगोसेनो बे लामानि गेजेरावनो दिनै मोनसे मुसुखा गायसननाय जाबाय जे मुसुखाखौ गायसननाय जादों आंबो नुयो बै मुसुखा एसेबांबा गोजौ 9 फुटनि बारा आरो भिक्ट'रि साइन होनानै बे गसंबाय माने बियो अराय सम थानो थाखाय फैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोदो मेम'रेन्डाम होनो फैदोंमोन आन्दलन खालामनो फैदोंमोन नाथाय दिनै दिल्लीनि बिखायाव बे अराय सम गसंनो नाम फैबाय भारत सरकारनि बे मोनसे स्वीकृति बा रिकगनिसन जोङो थेंक्स होनांगोन नरेन्द्र मदि भारतनि प्राइम मिनिस्टारखौ आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ थेंक्स होनांगोन लोगोसेयैनो दिल्लीनि मुख्यमन्त्रि रेखा गुप्ता आरो बिनिनो जि एमपि बे कैलाश कल'नि एरिया बे एरियानिनो बे बासुरि स्वराज होननाय बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनांगोन जे बिथांमोना बेवहाय बिथांनि मुङै मुसुखा गायसननायखौ पारमिसन होदों स्वीकृति होदों दिनै 1 मे लेबार डे इन्टारनेशनेल दिनैनि सानावनो फ्राय 1:32 मिनिट बा 35 मिनिटसो जाबायमोन जानांगौ बे समाव बिथाङा जोबथा हां बोदों मुम्बाइनि टाटा मेम'रियेलाव आं दाबो गोसोआव रोखा रोखा फैयो आरो बिथांनि बै थासारिखौ गोसोखांबा माने बाथ्रा बुंनायनि मोनसे माबाया थाया मोनसे आबेगिक जायो इम'सन जायो आं दङमोन जों बयबो गोसो बायदोंमोनब्लाबो बिथांनि देहाखौ जों क'क्राझाराव लाबोनांगौ कफिन बानायदों पुलिसनि क्लियारेन्स लादों आरो हरसेथाला दोननानै अखानायै फुङाव जों मुम्बाइनिफ्राय केलकातानिफ्राय केलकातानिफ्राय बागड'ग्रा लांनायाव जोङो फ्लाइट चेन्ज खालामनो गोनां जानायाव फ्लाइटनि टिकेटबो मोनबावाखै नाथाय बाहाय अजित नारायण ब्रह्म होननाय सासे स्टेवार्ड दंमोन फ्लाइटनि बिथाङा नांलाय खमलायबाबो टिकेटखौ एरेन्ज खालामनानै होदों जों बेनिफ्राय बागड'ग्रायाव लांनो हादों बागड'ग्रानिफ्राय जोङो गारिजों मारुति भेन बाहाय लानानै हरनि 12टायाव देबरगावआव सहैदों आरो 2 तारिख मेआव जोङो गसाइगावनिफ्राय बिजनेसिम जेसेबां हायो लानानै बेरायदों 3 तारिख मेआवबो लानानै बेरायदों हाजार मानसि नेशनेल हाइवेआव जायगा गैलायै खोब ओंखारबोनानै बयबो बिबार सारदों जे मोनसे जुगानो जोब्बाय जेनेबा मानसिफ्रा बयबो गाबदों बयबो दुखु मोनदों जे भगबाननि अबतार हिसाबै मोनसे समाव गोमालांनो नागिरनाय हारिखौ बोखांफिननो जोनोम जाफैनाय उपेन्द्र ब्रह्म 1987 मायथाइनिफ्राय आन्दलन जागायनानै 90 मायथाइ बोसोरथामनि गेजेरावनो मानो बिदाय लालाङो बे मोनसे खुद्रिनाय 4 तारिख मे खालि जोङो दतमायाव थुलुंगाफुरियाव बेखौ फबदोंमोन आरो फबनाय दिनखालिनो एबसु आरो BPSCआ थांखि लानानै बिथांनो बड'फा मुं होनाय जागोन होनना फोसावदोंमोन दा फर्मेलि डिसिसनखौ माखासे साननि उनाव एबसुनि केबिनेटआव डिसिसन लानाय जादों नाथाय फोसावनाया 4 तारिख मेआवनो फोसावदोंमोन बिथांनि बे 3 बोसोर थांनानै थानाय समनि सोमावसारलांनाय आरो थैजासिम बे जिरायाखिसै आरो बे अल्टारनेटिभ जेबो सिन्था खालामाखै बे सोमावसारनायानो बर'फोरनि मोनसे फाउन्डेसन गोदान बर'फोरनि गोदानै थांनानै थानाय गोदान मुलुगाव गोदान भारतआव गावखौनो गावनि सिनायथि हारिमुखौ लानानै थांनानै थानायनि जे फाउन्डेसन बेखौ बिथाङानो होलांदों दिनै बिथांखौ जोङो आसामाव स्वीकृति मोनहोनो बहुत बोसोर नांबाय दिल्लीयाव स्वीकृति मोनहोनो बहुत बोसोर नांबाय BTC एरियायावबो दिनै नांगौ बायदियै BTCनि गावनि खुंथाय सरकार दङब्लाबो जों नांगौ बायदि स्वीकृति होनो हानाय बायदि नुवाखै नाथाय आं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आं बेखौ सानदोंमोन जे गभर्नमेन्टआ स्वीकृति होआबा जाथिया स्वीकृति होनांगौ बेनि थाखायनो आङो बे UN ब्रह्म ट्रास्टखौ दानाय जादों आरो बे ट्रास्ट दानायनि उनावहाय 2004 मायथाइनिफ्राय जोङो अल इन्डियायाव थानाय बिभिन्न फिल्डआव खामानि मावग्रा नेता समाज कर्मिफोरखौ
जोङो बड'फा इउ एन ब्रह्मनि नामाव एवार्ड होनायजों दिनै फ्राय सारा भारताव इउ एन ब्रह्मनि मुङा गोसारदों आरो नेपालावबो थांबाय देग्लाय आरो बेनिखाय हयथ' भारत सरकारा दिनै साननो गोनां जाबाय जों सरकारि भाबै जों बेखौ स्वीकृति होनांगौ आसाम सरकाराबो होबाय बिनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै भारत सरकारा दिनैहाय मोनसे स्वीकृति होनायजों बे लामानि मुं दोनदों आरो मुसुखाखौ गायसनदों बेनि थाखाय जों जोबोद ओरैबायदि दुखु मोननाय फैदोंमोन बै समाव बिनि जिउ जोबनायाव नाथाय नेताफ्रा गेदेमा सुबुंफ्रा थांनानै थानायावबो मोनसे हारिनो जास्टिस होनो हागौ थैनानैबो जास्टिस होलाङो दा बिथाङा थैनानै थांनानैबो बर' जाथिनो बिराद गिदिर मोनसे गनायथि आरो सिनायथि होलांबाय जों अराय सम बड'फानि मुं आरो बिथांनि आदर्शजोंनो बर' हारिखौ फोथांनानै लाखिनांगौनि खामानि मावलांनांगौ बिदि बावलांनाय लोगो लोगो बर' हारिया खिन्थु जोबनानै थांदों दिनै महात्मा गान्धीखौ बावनानै भारतबर्ष जाया रबीन्द्रनाथ टेगर एबा सुभाष बसखौ बावनानै बेंगलि जाथि जाया शंकरदेव एबा भुपेन हाजरिकाखौ गारनानै असमिया जाथि जानो नागिराखै थिग बिदिनो गुबुन गुबुन हारिफ्राबो बिदिनो साफा मोनसे अबतार पुरुष थायो उपेन ब्रह्मआबो अबतार पुरुष दा बेखौ बावनानै बर' हारि जानाय नङा बिथांनि सिमाङा जाफुङाखै नाथाय बिथाङा जेरैबायदि लुबैदोंमोन बे बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि जानांगौ आब्रुथि गोनां जाथि जानांगौ प्रग्रेसिभ जाथि जानांगौ बे हारिया दिनैहाय जानो थांगासिनो दिनै जों ओंखायनो हारिनि गेजेराव जेसेबांखि राजनैतिक फाराग थालायलाया मानो गुबुन गुबुन सानस्रिनि फाराग थालायलायबाबो जों बयबो जयैनो दिनैनि दिनखौ बरायनांगौ आरो गोसो गोथारैनो रंजानांगौ